आदैया आदै नङालै जाम्बि एदाव जानाय माबा मोनसे सोमोन्दो लिंदोब्रा मा सोमोन्दो एदाव जायोसै गुमै जुदि नों आंजों मोजां बिगुमै होननानै सोमोन्दो लायोब्ला आं नोंनो फुरा दानफायाव 500 रां बारायनानै होगोन होआ माथो नोङो फुरा 60 केजि होननानै बुंदों आं आरो नों खेबसे गुदुं जाबावब्लाथ' माबासोल' फुरा बारायना होगोन आं फिसाला गिदिरथारानिबो जाम्बि फिसाला देरसिना मेघालयआव थांना थैबाय दाथ' रुमबांल'सैसो बेबोथ' माब्लाबा सानसे मालायनि न'आव बारखागोन आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो जाम्बि एक्सन नोंबो फैयाव ओइ फंबाय खबर दाखालि दा खोन्था नोंनो मा जानो मा लोंनो होजोबथारगोन आं होमब्ला मा माबा जात्रा गानफोरसो जालायसिलायगोन नामा ए बर' समाजनि मेलाव मेथाइ खननांगौलै आं दालाय दाखालि नोंनो 1000 रां होखायाखैमोन होमबा सिख्लाफोरबो दं नामा खनग्राफ्रालाय हा सिख्लाफोर थानायालाय माथो अरजालायखो नोंहालाय मा बिसास दंसि खिंगुर गोनांफोरजोंलाय नोम्बाजों रायब्लाबो आंखौ सनमान होनानैसो रायोलै दा नुवाखै दा खोनायाखै नों दाउला बुङाबालानो खुंगुर गोनां होनना बुंनायखौ खिंगुर होननाया दाउला होननाय दाउलायाव थांदों सनमान होनानै खिंगुर गोनांसो बुंदों होमब्ला सफैजोब्बाय ना सफैबाय आदा दे बिसि गोबावसै आदाया ओइ नों दा दहायनो दंफैखायो बिदिब्लाथाय मेवहांखायो आंनिया थ'दो गोख्रै जारमोन दे बिदानावमोन जिराय दे जागोन आदा औ दे आदा दे फंबाय होखायदो आच्छा बिनावफोर बे आं लिरना हरनाय गाना गोसोआव दंना एसे गोसोआव आदा दङ नों बोग्रोदोब्रा अस्टारा बोग्रोनांगौ ना 1 2 3 गो खौसेजा जों बयबो बर' फिसाफोर हारिनि जेंनाखौ फोस्रांनो गेरेमसा हानो दा बुङो नोंबो फै बयबो फै दावगाबो ओइ रेसमाय माखौ गोसो होदों नाय हा माखौ गोसो होदों नों खन मोजाङै खन ओइ खिंगुर गोनां लाजिया नोङो सिख्लाफोरनि खावलायाव दांनो मोजांबासो मोजांहाय आंजों मा दाउ बिमा रांखिनिजों खेबजानो गिदिं नामा नोंसोरलाय मा सिरि थाखो जाम्बि नामा नोंसोरो बे आंखौ रायदोंब्लाबो सनमान होनानैसो रायदों नङाब्ला बे आंखौ खिंगुर गोनां बुङालासिनो दाउलासो बुङोमोन दे जोंनिया दे होख्लायफिनलायनोसै दे होमब्ला नै हाथिगावलाय मा गोलैखोब्रा आदा ना बिरा गोथैफोरसो दंलै नोंसिनि न'आव दिनै दोनथ'नोसै नामा आदा माखौ गिदिर नोंसोरलाय दाउखा दन्दि मासे दं बेनो अन्थाइखौ खेबखांनानै लाबोयो आरो थिं सायाव गारफैयो सम सम बेफोरबादिनो उपद्रब खालामथारो बे दाउखा मासेया दे जोंनिया रोजाबफिनलायदो माखौ गिदिर नोंसोरलाय
आंनियाव दाउ बिमा रांखिनि मासे दं माने गोरोन्थिया आंनिनो बिदैया गैला नालाय हारसिंनो दसे गयो आरो बाग्राङो बे रांखिनि दाउ बिमायानो आंनि नखरनि थोरसि लथा काप प्लेट गासैखौबो सिफायजोब्बाय हंब्ला सिख्ला गोरलै लायै लायै मेथाइ खनग्रा खावलायाव बेलेरहां गन्थंआव खेबहां मोदोमाव बुज्रावहां खोबनो मोजां मोनथारो नङा होमबा नोंसोरो हंब्ला आइ बिदि नोंजोबालाय बाजै नोंबो खनबो मा सिख्लाफोरजोंल' हाजाब हाजाब थांसै आदा जोंहा थादो आदा जों थांसै ओइ आदा आहाबो खेबजागोनसोलै ओरैबा दाउ बिमानि खेबनाया गोसाथार आहाबो थांसैलै थादोलाय नोंहा सालि नों आंखौ जेब्लाबो अपमान होबाय थाग्रा जादों मानसिनि सिगां सिगां नोंखौ आं दिनै नागारथारा नोंनि बिगुरखौ आदाया बाजैखौ होख्लायथारबाय खोमालै आं एसे खबर लायनि नोंसोर थांग्रोदो थां yang godonya 속게 다니는 사람 너그 나가라 나가라는 아센데 빠이 사리 터이는 터이 बुमादों माथो बाजैया दल' थानानै बिखुंसो लामना होयोलाय नंमारगौ ओइ नोंखौ नोंहा थ'दो 아니 고도면이 하나 숫다는 네 너그 나가라 나가라는 너 처음부터 나가서라 너 처음부터 카프리 네 너네 비굴 가운데야 당에 मा जादों आफा गान्द' मिला जादों नाटक खालामदों आइ नाटक मा नाटक औ आइ नाटक औ आइ नोम्फानि नाटक आफायाबो नाटक खालामनो रोंलायगौ बा लासै बन्दसो मा थिगलै दासान्दि मोनायाव दरनानै मोसौ हगारनाय जागासिनो दं बोथ' नायखोमाहैनो सालाखौ फैनांगौ मा 예쁘지 않니? 나선디 예쁘지? 소리 소리 예쁘지 않니? 예쁘지 않니?
I Chinese Kung Fu不是一听话。哎，来了，哎，谁领起来？那边我现在给你吃了。哎呀，这是王爷！哎呦哎，今晚什么才来？今晚什么才来？我们领起来。도달구린 레이. 지금 도달구리니. 도달구리니. 도달구리 마마 설마도 있을 거라. 정 그 누워만해. 정 비핵할 소매 자고 솔 팔았네. 산자 사는 정도 하나 다 해두면. 우나우 정 아사 칼람나이. 샤저코 플롯 빌라이 호르바이. 정부라가정 플롯 레야세. 하이, 농사 좋지을 안고시 잡지 무장물을 시클래. 어린이세 먹는 미 좋지을. 헤이, 알아. 다름 안 돼. 보러라와 분해동아. 거지와 뭐 보? 가요 박. 거존이 뭐 보고 박 칼람나야. 뭐 보와 봐준다니. 뭐? 칼갈랑 뭐이? 능골레 바르바. 능셔랑정 디니니 팔려 그자. 이 가르 소모 샤광 소마단 칼라 날건. 할머니 양 베라마 군에 섭 소모 샤한바타이면. 부셔자바이. 인정라나 군이 산랑우 피바이. 아르베 콜라나네 고토고타 강남구와 부 솜자바이. 능시랑 절로 잡아내 파이. 잠깐. 만시야 오늘 원래는 이거 지코는 풍등비야. 더 알마도 콜라고도 타고 그래. 야. 까치. 에이, 그네 그 능철아, 라마 호가라. 나 타워 나가이. 어이, 능철. 지금 타버네. 그놈 와카이. 마, 앙쿠 시네카이. 앙, 빌리팡 하이스쿨니 그단 헤드마스터. 능철 앙쿠 시네카이. 에이, 오, 고단 헤드마스터. 앙베 이스쿨니 고잠신 스튜던트. 지바 잡아야 미트릭 펠자네. 오, 명라바 그란네 마스터라. 명라마. 러러러. 앙콩 찰라. 능신바디 마스터라네. 신이 타커 보내네요. 옹코릉이니 무시 무나네. 가르등. 농압라네 배 판타야. 능신이 배 그릉신 자신 거문네. 앙나래 앙나. 앙제블라 바 타크면은. 찰라 그단 마스터. 소스마 조블렁이 랭이티. 산책할이 앙차우과리 아치나이 시에라고 타나네. 나이 베타위 비어. 이 홈라나 부사로 무나면. 나타이 몇दिन 칼리나. 함나이 부사 무나면. 시에라고 타나네 우나우. 그르봉레고 싶으라 비어. 호하야 호밥 하바이 브라우노 락 가정 너분 같은 락. 뭐야나 부사밥 삽슬멜레 차 지니네 캄네시가. 마스터라 비디 버는데 흔나네 강하랑 그거 실비야고 앙말레 부자네 라고 타볼래고 앙나 그런티 샤르 능바디 가번 좀 구내 능난처 허시게나 내 구항자 보블라 뭐 그렇게 저 응압라 뭐 너니 그걸 엄청 자고 뭐 나이트 음블라 사프라노 마시나 마바리 자리면 타요. 러러. 앙 하수니까 돼. 러. 아, 피부 뭐 쳐버려. 요. 아야. 잠바 빌라. 탕. 헤이. 아, 하순간 돼. 탕 와버려. 헤이. 아, 쳐버려. 헤이. 잠바 탕. 아, 하순네. 허이, 뭐가? 아야, 어? 아니 새끼 구철랑 그, 지 미식설랑 뭐냐 마, 러, 의부터 그야, 러, 미식고 지 칼람나 미식만 들어가자는 거, 러. 나이, 우이.
बेवाइफोर मा ए जौ लाबो आधा बथल लाबोथारदो जिरायथ' जिरायलायला लाबोदोल' न' दे गिलास थिलास नांलायला नै बेवाइफोर बथला हर नै राङाबो टेनसन दं बेवाइफोर टेनसन दं सिख्लाफोर दं नामा हनग्राफ्रालाय बबेनि लाल सारु जाखोलाय बिलाय बेखौ मा नायखांनो रोङो नायजाथारनां सोर जाखो नों आं दिनै सादुब्लाबो गिया दै मोजांब्लासो मोजां बे जायगाया आंनिसो ओंखाम जाग्राना रुटि जाग्रालै नोंनो मा नांगौ बेखौ बुंदोल' नों मोजां सादुब्ला आंनि आखाइखौ नाय आंनि साननाया जाफुङोना जाफुङा लाबोनायसै आखाया नायनि आं आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो नों जेखौ सानदों बेनो जासिगोन हामथारबाय सादु बाबा फोथायथारबाय सादु बाबा नों माब्लाबा जोंनाव थांनांगोन दे ना खांख्राइ बेदरजों नोंखौ ब्रां ब्रां जाहरगोन बाबा आं सोर बाबा बेबाराव मोनमारथारसिगोन आं बेनोगोनलै थान्दै नङा बेनोसो जाथारनांगौ फै फै सान्दै मानसिफ्रा सबायखौब्रा फै फै फाग्ला जिरायफै रावबो गैया जाबायलै सिला सिबग्राबो ओंखाम संनायबाबो गावनो थोरसि सुनायबाबो नैबेनो सिला सिबनायबाबो आंनो रावखौबो एप्लाइ खालामाखै दे जिराय खालामालै आंसो भेकेन्सि दं होननानै खालामदोंमोन जाय बादिखौ खालामो माथो बेबो भेकेन्सि मोनखाजोबनायसो मोनगोन बबावबा नों नागिरनानै बे जुगाव सिख्ला मोजां मालाय लाइसेन्स गोनां गोजायानो होमबा जोंहा रांख्रेबजोबनानै थैनांगौ जाहैबाय नंगौबोलै आजिखालि मेरला सिख्लाफ्रा हाथाय बाजाराव थांब्ला ज्राव नुजायो जेब्ला हाबा लानो होननानै नागिरो होमब्ला बबेसो जोबो हिनजाव सिख्लाजों बहल गोरलैजों रुजु जायोलै सिख्ला बैसो जानायजों बहल रानायजों रुजु जायो थारमाने बहल फिथाइ गोरलैया जाखांफुनाय सिख्ला आरोखि बे समाव बिलाइया खोबथे लायो नायदावब्लाबो बारा नुसना जेब्लाना बहल फिथाइया रायो अब्लाना रिदिं लाबायसो खाफालबो थायगोनलै माथो सानै साथाम मालायफ्रा खारसन जायोब्रा जोंफोरनि खाफालफ्रा माब्रै जाखोब्रा दार मासनि खाफालखौ बालाजोंसो जालायसे फुनानै लानांसिगोनलै जारेद फुनायजोंल' जायालै खाफालनि रोदा नुजालायनाय फुनांगौ नै दानि आंनिखौ खोनासं दालाय मानसिफोरनाव मबाइल रं नाम्बार जाफेरा होमबा बे घटनाया आंनाव जादों देदो खिथादो
नोंसोर खोनासं बिदिब्ला माने ओरैबायदि जादों सानसेखालि रं नाम्बारा आंनाव फैबाय नाम्बार मोनथियाबाबो हमबाय आं हेल' होननाय लोगो लोगो गोदै रावजों बुंहरबाय बियो सोर जाखो नों होनना बुंहरबाय सालिया मिथियाबा आंनि मबाइल नाम्बारखौ बोरै मोनखो बियो रागाया थिखियाव दावखोबाय आंना फाग्लाया सिख्लाफोरजों बिदि गरम रायलायना माबोरै जानांगौ नङालै उनाव बेसेबांबा गोदै गोदै रावसो रायलायग्रा जाबाय आं हायार सेकेन्डारि पास जोंहा न'खराव जोबोद गरिब आदाया आंखौ हाबा लाथारनांगोन नङाबा आं फास जानानै थैगोन बायदिसिनासो बुंहरग्रा जाबाय सेंग्रा होनाय लोगो लोगो दाना साफ्राबो फन हरग्रासो जाबाय दाना रावफ्रा जोबोद गोदै गोदै दाना लास्टआव आंनावबो नांबाय साला बोसोरसे मबाइल बिलखौ सै हरग्रा जाबाय थेवबो खनसेबो नुलायथाराखै ओहोलै सानसेखालि बियो नायलायनो होननानै एड्रेस हरबाय एड्रेस मोननाय लोगो लोगो आंबो गारि लानानै ब्लड हेल' अबेसिम मोनखो नै आं थाइजौगुरि मोनफैबाय फैदो एसे थाब फैदो ना आं बिफां सायाव नेगासिनो दङ ए दे थांगौ नै थाथ' सफैबाय दे थादोलै आब' आयौ मा जाखो मानो थांनो नागिरखो र'ना दसे थाथ' थांनो र' थांनो र' होनबाय दसे थाथ' र'ना दसे थाथ' मानो थांनो नागिरखो रं नाम्बारजों बेबादिनो गथा जाखांबायलै आं फाग्लानो लोंद' गाइखेर जेवारिया होफैयाखै दिनै लाल साहासो आरो रुमबाङालाय बबावथो थांदोंना मैया मेट्रिक रिजाल्ट नायदोंमोन लोगोफोरनाव हर थाबोआखै बियो मेट्रिक रिजाल्ट होबाय बिदिब्ला पास जाब्लाथ' हामगौमोन बिजामादै मोजांखौनो मोननाय आजिखालिनि सेंग्राफ्रा गावसोर रों दारों हिनजावखौ नांगौ मेट्रिक पास जायोना जाया माथो मबाइल रायलायनायखौसो खर नुयो आङो हा माब्रैथो जाखो आइ रिजाल्टआ गैया आयै फेलसो जादों मुखास्थ' लानायानो फैयाखै मुखास्थ'खौ नों लानायखौल' फरायनाङालै आइ मालाय लानायखौबो फरायनांगौ बेखौनो दाउला खासि लाबोनानै ज्रोम जानोसो सानलायदोंमोन आं बेखायनोथ' खैसिंनि फिसाला मिजिंखौ टिउसन लानो होनबाय बायदोंमोन आं सेंग्रा मानसिखौ टिउसन लानाया मालाय खोब मोजां सल'फ्राव फरायाखै नोङो टिउसन मास्टारखौ नोंनि बाथाय जेरावबो दाय मालाय गोरों गोराखाखौ टिउसन लानानै बिजामादै मोननायावलाय माथो उसुबिदा दं नोंहालाय बाथ्राया नोंनाबो थिग
बिजामादै नांगौब्ला टिउसन लाहोनानै फरायहोनांगौ होद आंहा बाजाराव थांनांगौ सम जाबाय हा थांबानो जाबायना नोंखौ सोरथो हमथादों फंबाय आदा बहा थांनो बाजारावलै फंबाय बाजाराव हाब फंबाय दाखालिखौ गोसोखांब्ला लाजिनोसो ओंखारलायलाङोलै फंबाय हिनजावफ्रा बिदिनोलै आदा ओंखायनो आगम फासखौ साननानै हिनजावखौ लाथ'नाय जायाखैब्रा आदा आं मिथिबाय ओइ फंबाय दाखालि खैनाखौ खुदुमनायखौसो नों रायजोफोरनो खोन्थालाबायबाय नामाब्रा बेखौ रावबो खिन्थायाखैलै आदा नाथाय सम सम जाहो लोंहो खालामनांगोनलै नङाब्ला गाजाया बेरगारगारगोन जागोनलै फंबाय जागोन मा सिन्था खालामदों नोंलाय बेखौलाय दा बाजारनिफ्राय फंबाय ब्लाउस लाबोगोन मिस्टि लाबोगोन आरो माजा लोंग्रा लाबोगोन बेखौ होनानै खेबसे खुदुमफ्लालायनोसैब्रा आङो सिरि सिरि होमब्ला आरो बेल' नङा फंबाय जेरैखि जायाब्लाबो आं बेखौ जुलि लागोन खि लाथारगोन आं नांगौब्ला आंखौ रायजोफ्रा गाथा गानोथों नाथाय फंबाय हाबायाव हले मित्रआ नोंसो जानांगोनलै आंखौबो गाथा गानहोबालाय बिदि नंलालै दानि दिनाव बिदि जाला ओइ फंबाय हादुआ बुंदों गिदिं गिदा नोंनि न'आव नङाब्ला हाबा जाया होननानै माथो समाबो जाबायानो फंबाय जेरैखि जाया फंबाय बाय हुक एन्ड बाय क्रुक बेखौ जुलि लायाबा नागारथारा आं थादो दे फंबाय जानाय लोंनाय माब्लाबा मेरला जासिगोन थादो दे दहाय आगै खैनानि साला सैमा खिंगुर गोनां हिनजाव गोनाङानो सिखा गोसो थोबावो आंसो मेजेरमोन बेखौ दाना मा खालामनांगौ जाखोलै र' साला चान्स मोनोब्ला बेखौ गाब्रु होथारगोन आं साला आच्छा हबसाव सिमब्रे जों जोंनि जिबनखौ बेबादि बुथिया बेगार हगार हरबाय थानोसै नामाब्रा माबा मोनसेथ' लामा नागिरना लानांसिगोन ना नों बुंदोब्रा नों लामा खिन्थादो नोंसोर थांनानै थानाय लामाखौ नागिरदों आंना हले जाखासिगोन नोंना जाखासिगोन नैबे हबसावा चिरांनि डिसि अफिसाव इन्टारभिउ हैगोन मा पियनजों जानो हाया नंदों नामा नोंसोर बेनानसो बिलु बिला साबसिनदोलै हायो नाथाय नों इन्टारभिउखौबा माबादि होगोन बेफोरखौलाय माब्रै होनांगौ मिथिया जायो नामाब्रा देनांफोर नोंसोर एसे रसा नंबा हरगोन आं नों जे इन्टारभिउ होगोन दाउदैल' मोनाबानो जाबाय दाउदै मोनैनि खायदाया आंनाव दंब्रा जेब्ला फिथाइया गोमोन जागोन अब्लासो मिथिगोन बै बिफांनि फिथाइ बेसे गोदै बा नों माथो इन्टारभिउनि सिगां माथो ग्लाम सोलोंनानै लाखाथारबायलाय माथो नंदों आंखौलाय ओइ सोरबा हिनजाव गाबख्रावगासिनो दङ थ'लेथ' बेखौ होनांगौ सोरबा खिन्थु खालायदोंब्ला र'आइ र' मोननो बावला एसे फैजों र' हनै लाखिबाय साला हाग्राथि लांनो नागिरबायलै आदाखौ मानो बुलाबाय नोंसोरो जों डिलिभारिसो लाबोदों हा डिलिभारि औ डिलिभारिसो लाबोदों थ' खाथि आदा सिखादो लासै आदा लासै
जोंना बुनाय उनाय जायाखैलै बे आं बायजोआव सिखावनो आंसो दोखो दोखो होथारदोंलै सानबायसिनो आंथ' जोदोंमोनलै द्लामनो बबेबा बबेबासो नस्थ' जाहैबाय नामाब्रा हैद थ' हस्टेलाव थांनानै सोद नायफै थ' फैसिगौ हनै आइ फैसिगौ एसे थैजौ हमदो फैसिगौ हनै जागोन दे आदा औ दे हाबाब मानसियानो गोलोमस्राव जोबबाय थाबाय ए दंलै गारिया मा नैबेनो ओइ ओइ सिनायगोनलै खबरदार नोंसोर बेयाव थाथ' दे आं सोद नायना फैग्रोनि दे नायग्रोनानै सिनायजाब्ला होजाग्रोथोंलै साला जारुआ सोर जाखो आंखौ जारु बुङा आंनि मुङा रुमबांसो मा सौदाबावनो अ रुमबां प्लिज बहाबाफोर दुखु मोनबाय नामा हस्पिटालाव सोरबाफोर दङ अन्नानै मबाइल नाम्बारखौ खिन्थानायसाय अ मा गामिनि जाखो रुमबां प्लिज मोनफा मोनफा बुं आं बांद्राय मुखास्थ' लाखिनो हाया आंनि मुङा थान्दै थारमाने आं बुलायनाय सौलायनाय खमलायनाय थारमाने आं नैबे गोरों आखा फाखा नोंना बुंदो मादैखौ गावनि मोदोमनि लोमजानायाव हस्पिटालाव लाबोदोंमोन बेयावनो लामायाव आदै आरो ड्राइभारखौ सोरबा थिगसे बुनानै हरदोंनो बेखौनो नायनो फैदों मानसि गाज्रिखौ लोगो मोनदों बिसोरो आं दंमोनब्ला फैनायनो बिदिब्ला मा एसे गोबाव जाखोब्रा हालाया बुजाबायबायसो नामाब्रा थ' नायनायनोसै थ' मानसिफोरखौलाय सिनाय हायो ना हायामोन नुबा सिनायगोन आदा बुजानाया आदानि न'खरनिसो मानसि जायोमोन नामा औ आंनिनो फंबायथार हा बबावथ' गोबाव जाया आइ नैबे मानसि सिनायनाय लोगो मोननायखाय एसे गोबाव जाबोबाय आफा बियो मानसि मोजां आफा गाज्रिखौ दबथायनो हायो औलै आदै मिथिब्ला सालाखौ हांथाबथेग्रायाव होथारगौमोनलै आं बेखौ दहायबा आदा दा फिसाजो नुनायखाय आदै जादों मा मावो अरजायालै आदै कलमजों लिरखानायाबो जायाबा फुखु मोनग्रा ओंखारबाय मा मावो होनदां मावा आदै साख्रि लाबा मोनगोन आं लाथ'वाखैसो मामु थान्दै होनो आफा नोंनाव सोङाखै आं बेनोसो सोंदों नंगौ आदै आंनि मुंखौ थान्दै होनो आइ आफा दोननाया थान्दैखा आं मोजां नामखौनो लादों बा देरदाला माथो मावसो दंफैयोलै बेलाय नै माथो सोरबा सिख्लाबो दंलायो आंखौ बुनाया बिसोरलै आदा बिसोरनो औ आंखौ बुनाया बिसोरनो आं नङालै आं नङा आंखौ बुनाया बिसोरनो बिसोरनो आंखौ बुनाया बिसोरनो नंगौ सालाफोरखौ होथारनांगौलै होनांगौ थाथ' रोंबा आं सालाफोरखौ बल बादि जिउ दोथारनांगौ हौवासा मोनबाय नै नोंस्रा जोबोद गोजोन जाबाय आंहासो फिसावा हमबाय माथो मोजां खामानि लाना
없어 브로모. 앙니. 야. 마트 비디실래. नोंनि मुङा मा? गावसोरनो आंनि मुंखौ गाबज्रि हरनानैब्लाबो मिथिबाय थायो गावस्रा। ना आंनि मुं गाज्रिखौ बुंनांगौ नामा? मा मुं देलाय बुंनाय? सेनसेनेने ब्रह्म थारमाने पादामेजेम। आसा साख्रिखौ मोनोब्ला माबादि मावगोन नोङो? दुगा जानोसै सोरबा फाइल नागिरनो थिनब्ला माबाफोर लायनो थिनबा रां बिनोसै बाखि हयले पार खुरिबोना होननोसै। नों बबे गामिनि? आय नोंसोर आंनि गामिनि मुंखौ मिथियाब्ला माब्रै कलेक्टारनि लाइजाम हरखो? गावसोरनो मिथिखाथारगौ। नों बेसेबांसो फरायनाय? आंनि सार्टिफिकेटखौ आंहा सिगाङावनो हरखादोंलै। हैद नोंसोर नागिरना नायदोब्रा बे आंनि खामानि नंला। दानि बिटिसिनि सिबा सोर? अ बेखौसो सोंलायबाय नोंसोर बेखौसो गावसोरनो मिथिखाथारगौलै। देबोरगावनि नङा दालाय देबोरगावनि। नोंनि हबिया मा हबिब्रा सार? हबि बांगाल बे जोंनि गामि खाथिनि सिलपातानिया? नङालै, नों थांना थानायाव बबेखौ साबसिन मोनो होनदां? मावनाय दांनाय बिजनेस ना मेथाइ खननाय? मेथाइ खननाय सार, मेथाइ खननाय। आं मेथाइ खननायखौ साबसिन मोनो। देनाय खननाय। आंनो साख्रि होदो, आंनो साख्रि होदो, नोंना नाव दङब्ला आंनो होदो, जाहोगोन एवखां सावखां, खालामगोन उदै बेदांदां। Get out! Get out! I say get out! जालाबाय खुरा। साला इन्टारभिउ होनो फैदों बे साला। आं फेबाय थायाखै। आं ना लोंनोबाथाय लोंनो थिगसे लोंखायो। नों दाखौबो गिखाया आङो। लोङा माथोब्रा लोंग्राखौलाय बाजै गोबावजों खेबसे लोंनायाव अरजायालै बाजै। फायाखै। जागोन दे बाजै। हामनाय मोनलोङाहाय खाथार बाथार नायहाय। हाब मा दाबो रावबो ओंखारा। ओइ रुमबां रुमबां ओइ रुमबां ओइ खैना खैना आयु मादैया माथो? आयु आया जौ लोंनानै फेबोलायबाय। आं जेननाय जौखौ बांद्राय लोंफ्रोथारबायहाय। ओइ बाजै आं थांसै दे। दे आगै दे थांदो दे थांदो। थादोलै बाजै दे। बाय नोमफाया उन्दुबाय नामा? आफाया गामिनि मिथिङाव मोना थांनायानो दाबोनो फैयाखै। गोलैगोन मादै गोलैगोन लासै लासै। आं हले उन्दुनोसैहाय मिथिला आं मिथिलाहाय आं उन्दुनोसै जाय खिजि जालाबाय जाला। उन्दुदो रुमबां। दे आब'। हाब दानो उन्दुसिजोब्बाय नामा मानसिफ्रालाय? सालाय सिखार नै माथो दरजाखौबो हुखोलाय बिलाय। फुङावनो थांनाया मोनानासो सफैदों। लोंबोबाय बियो। उन्दुनायावथ' खहाया फुरा बुसा मोनामखासिगोन। जायखिजाया ओंखामखौ जाना लाग्रोनि आं र'। लंखोना फैना बुसा खिफैदों बेयाव। जालालै बिजों
जाला जाथारला दिनैथ' उन्दुनो जाखानाय नंला बायदि मोनबाय आङो र' बै गाव सानसेखालि उदै सानायाव उन्दुनो ओंखारनायनि मुलि लानानै फैदोंमोनलै बियो बेखौ नागिरनि र' आं दा बारा उन्दुनो हाथाराब्ला बेखौनो ग्लब जानानै उन्दुना थासिगोन आं हराबो थौबायानो माथो र' जायखिजाया सेरावनो उन्दुनोसै आं जालालै बे खुरियाजों जाला ओइ दावराव फैबाय सथिनो खौसेयानो मोनामखाजोब्बाय नै मा फाव जाखोसै बेलाय गासिबावलासो उन्दुनो हामानाय नङासो बेनो थिग जासिगोन बे टेब्लेटखौनो जानांसिगोन आं बेथ' सिरि मोनखानाय नंलिया बे समावनो रुवाथिखौ बुरखायहैनि र' आगरा फान्थाया दं उन्दुगौमानि ada dora kêu dora ayo kumia nों गुमै होननायनि थाखाय आं नोंनो 100% 1000 रां होनाय जासिगोन बारे आबि ओइ जाम्बि नों गाज्रि मोनाब्ला बुंदो मा बुंनो नागिरामोन माने जोंहाथ' फिसा हौवाया मेघालयाव थांनानै थैखोना माखोथाय जेबो खबरानो गैया फिसा हिनजाव सासे दं बेराफारसेजों बेखौबोथ' आं बिलाइखानांगोन अब्ला जोंहा सोर दं माबा आद्रा थानाय बायदिसो मोनबाय आङो आद्रा माने नों आंजों जुलि जायोब्ला 25,000 रांनि सनानि माला होफैगोन आं होद थांदो आं गिबायसो नों राजिल' जादोना सना I love you सना आयु आं दाना मा खालामबावनांगौ जाखो नै आं मा खालामबावनांगौ जाखो दे ओइ मा खालामबावनांगौ दे आङो आं मादैखौ खिथाहैनांसिगोन ओइ रुंबां आदैया आं दुब्लियाव दंहैयो मादैखौबो जाहैनो थ'
लामायाव उन्दुहैबायनो थिंखुर गोनाङा थ' मासिबो जाथारदोंयो ओइ फाफि थिंखुर गोनां लाजि रोङाखिसै नोङो मालाय सिख्ला बिसिनायाव थ' माबार फाफि थ' नै लाजिनो रोङै फिसा गिदिर गिदिर थानानै लाजिनो रोङा बियो सोर मा दाय दङ गाबोनसो मोनफ्रांगोन आङो उन्दुहैदो आब' लाजिनो रोङै थिंखुर गोनां माबा थुब्ला थुब्लि लाना ओंखारलाङाबा दानो खानायाव हमना बुब्रुजोबगोन आं नोंखौ हा मा खानाय बुद्रुलायनाय जाखोलाय बाजै मा जाखो नों दानि आखला लासिंसिंहाय लाजाया हाब मा लाजालाय जाखो बुरा बाजै देलाय बुंलाय आं रावनोबो खिन्थाया दे ओइ फंबाय नों बिनि खोथाखौ फंसेबो दाला गासैबो नंखाय गोजा बिना फंबाय मा दाला मा दा खोनासं लासिंसिं दिनै मोनायाव रुवाथिनि बिसिनाव थांनानै थाहैनाया होमब्ला नों आंखौ गोमोन होदों नोंनि थाखाय जादों नों सोना फैनोसै बुबु बाबा खिफिनोसै मोनामनायखौ सैज्य खालामनो हायो नों दाखालि उदै साब्ला उन्दुनो ओंखारनायनि टेब्लेट जानायखौ जादोंमोन आं बेयावसो आं खैनाखौ फोजाहैब्ला टेब्लेटनि निसाया बारा नांनानै बिनि बिसिनायाव उन्दुसनफ्लांदों नों आंखौ दिनै मा बदनाम होदों मा बदनाम होदों आंखौ होमब्ला नों आंखौ इसिबां सानथारदोंब्ला बयजोंबो बोराय होनजानायनि धुति गाननोसै आङो लंपेन्ट होननायखौ गानला होमब्ला ओइ नोंना मारै होमब्लाल'हाय आं सोरजों लोगो जानांगौलै बाजै ना नोंजों ना आदाजों ओइ बाजै नों मोनसे खामानि मावदोलै आदानि बिहारिखौनो फैदो नोंहा खामानि मावनो गनायनि सुनिया रब्रा बाजै रब्रा बाजै होमब्ला आइला कट हेल' साला दानलायबायसोब्रा टावारा साला मा जादों बेलाय दिनै नाङा इस साला थांफिनलायबायसो आयै साला मोनहांब्ला टावारा नांसिनथारलासोब्रा दानो मबाइलखौनो बुख्रेबारगोनसो आं सालाखौ नै आयै टावारा नांसिनथारलासो मा खालामबावनोब्रा आंलाय र' नोंखौनो साला नागारथारालां आगै सना रुमबां सना नोंखौनो नागारथारां सना फिथर
दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन जानाय लोंनाय मेसेज फरायनाय लिरनाय मेसेज सुखुआ बुखुआ सामफ्रामबो आं नोंखौ एवथुहरगोन दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन दाखालिबो ढिकिया जुलिनि सिंग्रि मेलायाव आं गोसो थोनायाव सोरबा सेंग्राजों हाजेव हाजेवसो मिनिलायदों आंखौ नायसनहरना खेबसो मेख्रेब हरदों नायनो हाथारैनि रागाजों अन्थाइ जोफ्लांनाया आइथिङा लुन्दुन्दुनसो बुख्रांथारदों न'आव सौफैनानै सानफ्राङै सानफ्राङै आंनासो प्रेसारा दावखोलायदों दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन बारा बारा थारब्ला रागाया थिखनियाव दावखोब्ला बुजाब्ला बुजाबाय सेंग्राफोर लानानै खासेव जाहोनानै हमख्रब हमखाब नोंखौ खावना लायगोन बेजोंबो जाथ्राब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन बेजोंबो जाथ्राब्ला गोखै अजा हमना मैदेर मुहुनिखौ दांना होगोन दिंग्राय दिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोखाब बोसोर बोसोर खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन नै माथो आगै रुंबांसैलाय हेलौ माय डार्लिं आगै रुंबां नोंखौनो गोसोखांनानै सिमां मोसा मोसि नुलायलायथारदां आगै रुंबां नोंजों आं मोजां मोसालायथारदोंलै सोरजों मोसादों नोंजोंलाय जाम्बि आंजों औलै जाम्बि आं नोंखौ गोसोखांब्रेफ्लांदोंसो फुदुमनो आगै फुदुमनो
마이씨 순두리 민나이브라 벨라이 아 너그 lög어 हमथारनांसिगोन बबेहाय लोगो हमनो फाख्रि फां सिङाव ना लेरख' फां सिङाव ना दंग'थिंजायसो नामाब्रा नों बुंदोल' सना आं मटर साइकेलजों लोगो हमहैथारसै फाख्रि फां सिङाव ए फाख्रि फां सिङावसो जाबाय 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 ओइ थान्दै बुदों मा जोंखौ गाननानै एक्सट्रा लोंना हाय नोंसोर आंखौ लोगो दाहम आहा इमारजेन्सि केस दं बाहेरायावबो थांदेरनो मोना साला दिल जाला गोसथोना लेंफावनांबाय बेनाव ओंखायनो जों सिख्लाफोरखौ गोसथोआलै सोरबाफोर सिथाबनो नागिरब्लाबो सम्पति गोनांखा जोंखौ फिनो हाग्राखौसो लागोनलै ओइ सिमरे थु अबहाय थान्दैजोंलै साला खेबसे नुनायावनो ब्र' गावबाय खेबसे गोसो थोनायावनो ग्राव सौदावबाय साला आं बिदि बैसो गोरलै गोरलैखौ लायालै जाया जाया बैसो गोरा गोराखौसो नांगौ आंनो नङाबा फिनो हाग्राफोरखौसो औ बोरैबा फिसाइफोर गैयि फिसा गोनां गथ' गोनांबाथ' साबद्रायबायसो फै फै थान्दै बेवहायथ' फैथारनांगौमोनब्रा बियो माथो फैयाखिसै बेलाय गोसोथोफ्लादोंसो नामाब्रा बेलाय र' बेखौ फन खालामनानै खबर लागोन हेलौ हेलौ ए नै रुमबां आं सफैबाय नों बहा दं आगै नै आं फाख्रि बिफाङावनो दङ नों फैदो ए र' थांगासिनो दं आगै र' हेलौ आयो हाबाब बोरो बबाव दं नोङो बबावथो दङब्रा बेलाय फैदो आं बाहायनो दङ ना गुदुंफ्रावसो हाबलाबायना दङ नामा बियो बबाव दङ नोङो नै आं सफैबाय फैदो आं बाहायनो दङ बहाथोब्रा बोरो माथो नुवा ए हावनि साला बेवहायसो दंहैयो बियो Yeah! हेल' नैलै आं बे खाथियावनो दङ नों बहा दङ आंबो बे फाख्रि बिफाङावनो दं होनबाय बुहुदसो नामाब्रा माथो नुवाबो मानसिबाथ' नुनांसिगौना बबाव दं माथारब्रा बेलाय माथो नुवाबो रुमबां आं बेवहायनो दङ होद गिलायलांबायसोलां बुहुद माथो नामाब्रा रुमबां माथो रावबो गैयामोनलाय नों बबेनिफ्राय फैखो हेच नोंखौनो बेसेबां नागिरदों आङो हेच मानसिखौ बेबायदि सिगिबायलाय नोंखौनो माला फैगोन होननानै दहायनिफ्रायनो बेवहायनो नेगासिनो आङो थुदु सदा नोंखौ लानानै आं गोबां जायगायाव गार्डेनाव बेरायगोन ना नंगौ आदा टाउनाव बेरायगोन आरो मा जानो गोसो आं नोंनो जाहोजोबगोन ना सना फैदो माबार फै थौदोलै